TPF, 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 PK madam, PK madam, PK madam, our land, our land, our land, our land. Biswajit Debroma fire service खालायनाय बनो सैवक तक मा हायके तक थारमा हाय खालायगै तक थारगै बांलादेशनि जे बांलादेशी सुरक्षा मंच नागरिक सुरक्षा मंच बाय मिजु कन्वेंशन बरक बाहायके तक थार लायखा जतो भिडियो फुटेज जों नुगै दंगो प्रमाण सह नुगै दंगो फियाबा ताबक जरा एरेस्ट खायजाया मासानि एरेस्ट खायजाखा फियाबा बकायसैया लिडार नसि जों एरेस्ट खायजा नायगन नांगो नुगानि नांनाय एरेस्ट आरनि लिडार नागरिक सुरक्षा मंच बाय ताई मिजु कन्वेंशननि लिडार बनसि एरेस्ट खाया नांनाय ताई बरंनि उ दुइटा अर्गानाइजेशन बेन खालायगि रगानि नांगो तबानि इनके बरक काहमाके अर जागा जों नुगै दंगो बरंनि मुभमेन्ट बायसि बुथार जागै दं इनके ताबक जरा के बुसि रजाया मासानो रजाखो इनके हायनि बाङैनो जोंनि TPF नि बुखाखै खालायगै जों बनो जोंनि त्रिपुरा गभर्नमेंट ता इंडिया गभर्नमेंट जों आपिल खायगै अमनो दायति एरेस्ट मा खायनाय बिस्वजित देब्रह्म बुथार जागमानो एरेस्ट मा खायनाय ताई अर जागा बरंनि संगठन कायनि अर्गानाइजेशन दायति टेररिस्ट नै बरंनो बेन मा खायनाय इनके जों अर काहमाके सिगै दंगो बांलादेशी गभर्नमेंट बांलादेशी बरं सिसालगनाय बांलादेशी बायसि सालगै दंसिगो गभर्नमेंट ससि बरंनि यागसिन दंसिगो हायनि बागैनि जों खरांथि सागो प्रति बोसोरावनो एभ्रि इयार जों खरांथि सागै दंगो अमनो इनके ताई जोंनि NRC नि बुखाखै बरंनो डिटेक्ट डिलाइट डिपुट खालाया साकजों उसबा थाखफाया जोंनि TPF नि बुखाखै अम हायख्लाय खायथाबो PK मेडाम सिनि हानो ताइदो फानो फियकमानाय होय जों आसागो आबनि बागै जों TPF नि जतो ताखुकताय बुकसं अरो जों गेदारिं खायगै जों अमदा पालायगानि नायै दं इनके हायनि बाङै आं त्रिपुरा सारनोबो आं कयजागो जतनो फायदि जोंनि ताखुकताय बुकसं जोंनि ताबकसि माइक्रोस्कोपिं थांखा जों ताइपा 6 बोसोर निफ्राय जोंनि रैखा जेकुनो जों ताबक सेरिया खानांगौ नुजागै दं जेकुनो पशु पक्षीनो नायजागनो हाय जों नायजागनाय आबनि बागै आं जतनो जोंनि त्रिपुरा सारनो आं कयगो फायदि खरां बाक्सा याफ्रि बाक्सा खालायगै जों दिसालायसिनाय फियाबा ताबक जरा जोंनि PK मेडाम नि सारा केबो बांलादेशी गोबेक हरायाखो जोंनि आसुकनि लिडार कत नाबायमिया फियाबा नेशन लिडार करै दफानि लिडार करै नि कारणे जोंनि ताबक माइक्रोस्कोपि इंगै थांखा फियाबा जोंनि कपाल काहाम जोंनि मेडाम PK नो जोंनि गड जोंनो गिब्रगो हिनै जों आसागो हायनि बाङै बनि बुखाखै खालायगै गड जोंनो हेल्प खालायनाय इनके ताइ जों अर जावो जों गोबां मानो नुगौ जे CAA अरो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बत्रनो अर जागा खालायनाय हिनै खायजाक दङ फियाबा जों TPF नि बुखाखै केस रजाक बनो बहायने इनके NRC डिमान्ड ताई CAA नो अपोज खालायगै ताई बिस्वजित देब्रह्म नो जे बुथारनाय दङ दायति फासि अर्डार मारनाय ताई दुइटा अर्गानाइजेशन बरं मिजु कन्वेंशन बाय ताई नागरिक सुरक्षा मंच बरंनो दायति बेन खायगै आरो नि लिडार नो दायति रंगै बरंनो फासि रखया साक सिनि सबा जफ्लायै दंनाय जतनो हामबाय वीडियो ऑफ कर दे हामबाय बिनिबो साबै थांखा जोंनि मेडाम बहायनो बहाय साथै खालायथिगो अब 10 डिसेम्बर बिनि वाइसया हम यूनाइटेड नेशन बाय डिक्लेरेशन खायजा 1984 सिमिनो अब कायसा सारा पृथ्वीनो म खायजा साखलायनाय जा खानि बाङै जे अखानि बसा बरकनि बाङै राइस जारा जेकुनो बरक रग बाय शासन खायजा गै बुनि तला सबके सांगनि बाङै यूनाइटेड नेशन बाय डिक्लेयर खाइ रखा जे निरगनि मान थाइ सबथाइ जे जेकुनो दफारक वायलेशन खायका बनो मांगानि बाङै निरग सांगनि बाङै अधिकार रय रजाक 1984 हानि बाङै आसु कदुकमानि यागुलफानि सिनि त्रिपुरा हावा
जों कुसुं अ हावा 184 किंग्स बाय रूल खालाय फायमोन यागुला जखन इंडियान बाय जों मार्जार एग्रीमेंट खालाय जे हालाव खाय थांमोनि परेव जों ताक जरा तैसिनि कुनो राइसमाया 71 बोसोर जों विदेशीनि यागो शासन खायजागैसिनि जों 93% तंमोनि तिनिगो बेलुले जोंनि थांनि नाय दंखा 19% ते कयेकटा बोसोरनि परेखने जों अ हानि कमरि मा थांनाय बनिबाङै जोंनो यूनाइटेड नेशन बाय डिक्लेर खायजागनानि रावनि राइस न मांगानि बाङै जोंनो अधिकार रय रखा आइफोना आसुक 70 बोसोरनि बिसिङो चिनिसाय सिकां जत कासा कुफुर कर्म कुख्रां रोहनि पार्टी गोबां फाइ खागै फैखा आइफोना ओ राइस न ओ दिनैनि 10 डिसेम्बर डिक्लेर खायजागनो सानानि बाङै बर पुनो चुगलिया बर सानाग्लिया सियादिं का साइमेया आइफोना दिनैङो जोङो ईश्वर सुबाबानि यागुला चिनि अ हानिनि चिनि बुखु मिस पिके फाउंडर मिस पिके जमातियानि बिसिंति सिनो 2014 30 जून निसिमी आसागै काइसा टीपीएफ मोठा हनै आसागै बतिनिगो अ 7 समुद्र 13 नदी पार खालायसिनि दफानि कग्रगनो सागैका बनि यागुलो तिनिगो चिनि 10 डिसेम्बर 2014 निसिमी उजिनिसनो सांगै चिनि माथाय चिनि सप्ताय जों जे कमाइ दं माने अ अधिकार न मानानि बागै जों फाइगिनि दं कन्टिन्यू सया खलायगै 7 बोसोर रानिं ताबो बनि बागै जों तिनिनो अ साल 10 डिसेम्बर न जों पालायो सुदो आरो तैनानि आमसायो काइसाया ओभारअल चिनि सारा त्रिपुरा राज्यआव 16टा डिविजन दङो जागा थाइ दङो बहाय जागा गन्डासरा हन्दी रयसियाबारि अमाय खलायसिनि 17टा डिविजन न तिनिगो जों 10 डिसेम्बर न चिनि मानथाय न मांगानि बाङै जों पालन खाइ दं मम जों एक्चुअली अ जागाव जों तिनिगो कोनो खुसि खायजगनै कगिया चिनि बुखा दुमानिसे आइफोना आसुक बोसोरनि यागुल जों तिनिगो जोंनो उपकनो सारगनि बागै चिनि मिस पिके आसै फाइमानि 2014 30 जुननि परेंके जों साइमाखा चिनि राइसनो जों मासिनाहि ग्रेन्टी रगै जों खा खायगो हानि बाङै जों पिके मेडामनि बिसिंतै जोंखौ राइसनो मांगानि बां सांगानि मानखा हानि बाङै पहिलावो चिनि बेलाय हामाय मारगो चिनि पिके मेडामना इनका अर जागातै बिसाथाय दङो आसुक बै पायाख जों अ जागागो सुदु चिनि एनआरसी अलरेडी जों केस खायजाक दङो एनआरसी तानि जों मासालां हमाले जों अ हावो जों सिमिसि 93% खलायगो जों तिनिगो तंथक साथक खलाय गोसांखे तंगै जों सारा पृथ्वीर मुंमाङै जों द्वितीय विश्व युद्ध रगो पर्यन्त मित्र पक्ष ngoi जों प्राइस रक माइ फाइजाक अ दफारक तिनिगो तिनि अ हायौनि कमरनानि नाय तंमनि जरा हानि बाङै जों आइनो दङो आर्टिकल नम्बर 6 भारतनि संविधान अ संविधाननि आइन मुताबिक चिनि पिके मेडाम ब एनआरसी खायका 2018 19 जुलाई आरो जों केस खायका एनआरसी नि बाङै हानि बाङै 28 आगस्ट सरी बनि बाङै जों आरो जे बांलादेशी बा फरेनार्स रकनो जों डिले डिटेन डिपुट खायसक पर्यन्त जों चिनि अ जारि तंनाय हानि बाङै जों सुदु 10 डिसेम्बर चिनि राइस गोबां माथाय दं काइसेफोरनि चिनि करिखा हानि बाङै अ राइस न मांगानि बाङै चिनि अर तैबो गोबां मा दंख हानि बाङै अ सारा त्रिपुरानि चिनि दफारक चिनि लुकुरक न सानि मुसुगो और जागागो जों नुगै दङो प्रति बोसोरनो टीपीएफ काइसेसि चिनि दफानि बाङै ओ दिन रक पालन खाइ दंमनि लोगो हानि बाङै सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारक लुकुरक न कइजागो नरक बुजे जागा जे डिविजन पालन खाइ दं तिनि हाइ टीपीएफ आ जागागो सामिल खाइ नरक बु चबागानि इंथों अ चबा निनि आनि बाङै जों चबा खाइ जों थैनानि बाङै खाया जेकुनु चबा अंखाके थांगानि बाङै सिखायो बनि बाङै जत लुकुरक न कइजागो तिनिनि सालो टीपीएफ रकना जतनो सहयोगिता खाइगै मोसांखे आन्दोलन खायनि बाङै आं जतनो कयहर जागा आसुकनो जतनो हामबाय टीपीएफ लंलि TPF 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 PK madam PK madam PK madam our land our land our land our land